लोगोफोर सानजौफुनि ओंखामखौ दासो जाखांबाय जि गरमखा एकदम ओमफ्राय नै आंना खामानि मावग्रायाबो जाबाय दिनै जोंहानावनो बोरायाबो स्कुलनिफ्राय फैनानै जाबाय थ' एकदम माने दाउनि फार्मखौ रिपेयारिं खालामबाय थादों लोगोफोर थ' खोन्थानि हा जावना होग्रा आरो बिजावजालिबो दं आरो बिबोनां दं बिसोर न'आवनो ओंखामखौ जाना फैबाय दिनै थ' नायलांदो बेलाय बिजावजालिया सिथिंबो मावो आरो जिखौनो बेखौनो मावो आंना बिबोनांदो बिजावजालिदो जा सुन्दरखा बेलाय नै पुरा रिपेयारिं खालामदो माबाफोरखौ न'फोरखौ लोगोफोर एकदम बिनिफ्राय आंथ' दाखालि इउटुबाव होदोंमोन ना दाउदै दैबाय होननानै माने दैबाय लोगोफोर माब्रै दैदों दिनै माने दाखालि मासे दैनानैनो दैयाखैमोन थ' दिनै माब्रै दैबाय आरो दाउदैखौ थिखांनानै दोनहैबायथ' आङो खोन्थाबाय थालिया उनाव खोन्थासिगोन होननानै दाउदैखौ दोननानै फैबाय खाथाख'आव दैसे दङ नामाथाय नायनि र' नै दाखालि दाउदै दैनाय दै लोगो लोगो बेबायदि खाथाखौ खाना होबाय आरो आं बैथिंबो खादों नै बेथिंबो खादों बेबायदि खाथाखौ खायै होदों थ' दैदो आरामसे बेलाय लोगोफोर दैसे दैना दोनदों बेवहाय दैथामखौ थिखांबाय मैया दैयासै सानसे सान बारबाय बेयावबो दैयाखै नै हा होनानै दा आं थ' एकदम बेबायदि माने खुरखानानै माबाबाय थायोना बिसोरो बिदि हा होदों आरो रिपेयारिं खालामदों हा गुसुयोब्ला एसे प्रब्लेम लोमजानो नागिरो बिसोर थान्दानो उपाय गैया थ' बेबायदि हा होनानै माने रिपेयारिं खालामबाय आरो बिथिं जालि न'खौबो खालामनांगोन जालियावबो बिराद दैस्लुं जमा जाना थायो माने अखा हायोब्ला बिराद दिगदार बिनि थाखाय माबानांगोन दा इटा सेरसेनिखौ बिराद मोजां माबा खालामना होबाय आरो नै आरो माखासेया बुंदोंमोन 15 दिननि उनाव मा स्प्रे होनानै लोगोफोर बेबायदि साफा खालामोब्लाथाय फेनवाल्ट होननाय स्प्रेखौ होयो आरो मुलिखौ आं स्प्रे खालामनानै होयो माने 1 लिटार दैयावहाय 5 ml बेबायदि गलायनानै हेन्ड वाल माबानि नामा स्प्रेनि नामा बेबायदि सिबबाय थानांगौ आंबो हारसिं हागौआ बिराद गरम ना आरो बिनि थाखायनो नै आंना बिजावजालि बिबोनां एकदम साफा खालामलायबाय दिनै जालि न'खौ बिनिफ्राय माखासे अखा हाबाथाय बिदि बिराद नै लोगोफोर बेबायदि गाटा गुटाना एकदम दै जमा जाना थायो फुङाव दाउ हगारनोब्ला बिराद सिबनांगौ जायो आं दैज्लुंफोरखौ दिनै बिनि थाखायनो बेफोर माने हख्ला हख्लियावहाय आङो पुरा माने हा होगोन आरो लोगोफोरखौ लानानै दा बेफोरावहाय हा होगोन ओमफ्राय बे बिफाङाबो बिराद जायराब जायथाब एकदम बिराद माने गोजौ जाथारबाय नै प्रब्लेम जायो दाउ सोनायाव आं दाउ होनो दाउआ हाबसोना थायो नुनो नागिरा दालाइफोराव बाखोमाना थायो बिनि थाखाय बेखौबो आं खावसे दानफायगोन बेबायदि गुदुं दङ बिराद हख्ला हख्लि बिफाङा सान्दुं गोसायाव साया जायो मोजां खिन्थु गेलेमला जोब्बायना दिगदार जायो दाउफोरखौ सोनायाव दसे जिरायनो होबाय दां नै सेखायाबो लोगोफोर गना होबाय सेखाखौ सोना लानि नाय लोगोफोर दानियाबा दानना होनायखाय दाउफोरखौ एकदम गोजाननिखौबो एसे स्रां स्रां नुनाय जाबाय खनसे बेबायदिनो बिफां सिङाव हाबना थाबाय आंबो नुसनासै सोनाय समाव दाउला दाउ मासे गिदिरनो थाबाय ओमफ्राय हराव बार'खा फैदोंमोन बुथिं जानानै बिसोरो माने बिसोर माने बे दाउला दाउ मासेया जायबा बाहेरायाव थादोंमोन बियो माने थैबाय आरो जा दुखु मोनदों आं गोथैयावनो सुना नायदोंमोन आङो 1.5 केजि जादों थ' गोथाङावथ' एसे आरो जाबावगौमोन जानांगौ 1 केजि 3 पवा
बेबायदि जागौमोन बायदि मोनदों आरो दाउखौ बिनि थाखाय आं सानबाय थायोमोन जे दाननांगोन एसे माने सायानि थाखाय आं बेखिनि बिफांखौ लाखिदों सिङावथ' जेबो हाग्रा गैखाला जाजोबखाबाय बिसोरो थ' बेखिनि माबाखौ मा बुङो हाग्राखौ आङो लाखिथारनांगोन मानोना सायहाबो नांगौना बिसोरनो सायहानि थाखाय थ' दिनैनो आं बेखिनिखौबो एसे दाननानै स्रां खालामनानै होबाय एसे दाननायावनो गाग्लिलाबायदों बेफोरखौ आङो दानबाय आरो बिफांखौ खावसे दानबाय बेयाव आरो फांनैसो दानबावनोसै लोगोफोर दाने बिफांबो नांगौ आरो बिफां थायोब्लाबो दाउफोरखौनो नुनो नागिरा सोनाय समाव हारसिं मालाबा हाखु दाखु फिसाला गैयाबाथ' प्रब्लेम जायो आं सोनाय समाव माने दाउफोरखौ आरो बार अखा फैयोब्ला हठात फैयोब्ला हारसिं हास्लाबा बिनि थाखायनो आं दानबाय नै बिफांखौ बिराद पातला बानायनानै होबाय दा बिथिंनिफ्राय बैथिंनि दाउफोरखौ आं नुनाय जाबाय आरो नै सिगांथ' नुवामोन ना बिफां सिङाव थायोब्ला दा आरामसे नुनाय जाबाय आरो नै बिराद मेंबाय कमला बिफांफोरखौ रोगाबाय आं दानना होनायखौ गरमजोंनो जेबो स्टाइलबो खालामनो लुगैलाहाय आं लोगोफोर मा बुङो एकदम मोखाङाबो सान्दुङाव दाउजों थायैनो खामथाबजोब्बाय गोसोम जाजोब्बाय लोगोफोरा कमेन्टआव बुंहरा खालि माने लोगो मोनबाल' बुङो बाहेरायाव ओंखारबाल' बुङो खामथाबजोब्बाय गोसोम जाजोब्बाय न'आव थायै खामथाबजोब्बाय दाउजों थायै दाउ बिमा बायदि खामथाबजोब्बाय होननानै बुङो उपाय गैया बिराद गरम माने दाउजोंसो एसेबां थाया नाथाय बिराद गरम ना गरमबाथाय आंनिया मोदोमा हारसिं माने खामो बिराद गरम खामो आरो बाहेरायाव थाङाब्लाबो न'आव थाब्लाबो दुब्लियाव माइ गायहैयाब्लाबो बिराद खामदो गोसोम जाजोब्बाय बेबायदि माने हाफोरखौ पुरा फिला खालामना लानोसै आरो गथ' गथ'फोरखौ